बियो जाबाय चिरां जिल्लानि बामोनगाव गोजौ फरायसालिनि नुथाय। बे नुथाया समाजारि बिजोङाव गोसारदों। अखा हानायनि जाहोनाव गासै थाखो खथा आरो मावख'नि खथायाव दै जाजोबदों, जायनि जाहोनाव फरायसाफ्रा क्लास लानायनि सोलाय दैखौ सिबगारनो नाजानायखौ नुनो मोन्दों। बाथ्राया जाबाय माब्लाबा सानखान्थि फोरोंगिरि गैयैनि क्लास नागारनानै सोमावसारनाय, माब्लाबा थिंनि उखुमा लांदां जानानै थानाय फरायसालिनि न' आरो माब्लाबा फरायसालियाव दै हाबनाय। बेनो आथिखालनि बिटिआर ओनसोलनि फरायसालिनि थासारि। बे बिथिङाव सोलोंथाइ बिफाननि बिबानाव थानाय आरो गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा बुंनाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मा राहा लायो बेखौ समावसो नुसिगोन। गुरै खावलायो जोंनि बिटिआर सरकारखौ थाबैनो बे थिं गब्लंनायखौहाय बानायना फैब्ला जोबोद गाहाम जागौ। मानो होनोब्ला बेहाय गथ' गथायफोरनि भबिसतनि खोथा दङ, लेखा फरायनांगौनि खोथा दङ। बिथांमोना गावसोरनो सिबगासिनो दङ नै। बेनिखायनो आङो अन्नानै जोंनि बिटिआर सरकारखौ गोख्रैनो खावलायनाय जाबाय जे बे थिं गब्लंनायखौहाय बानायना होफैब्ला जोबोद गाहाम जागौ। निउज डेस्क, समनि रादाब।